हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। जोंहा दुवार मुकुलि जाफैदों। आलु मैगं हादों, अमा बेदरजों संनो। दुवार मुकुलिनि न' गोदाननि। न' गोदानाव हाबनायनि फिथा हास'नो नागिरबाय आरो लोगोफोर, नायदो। हाबनानैसो सालायबावो नामा नोंसोर न' सिङाव ओमफ्राय? सोरबा सोरबासो जागोन हायसोरा साराय लायनो होनदों, साराय फैलाय। संगासिनो जोंहा अमा बेदरजों आलु भाजाखौ नै। संख्रि नायबाय जोंहा ओंख्रिखौ। अमा बेदरजों आलु भाजाया मोनबाय जोंना, आरो बिथिंजाय सबाय हुख्रेमदों, ओमफ्राय बिथिं ओंखाम संदों। मोनजोब्बाय जोंना बेदरा। बे दाउ बेदरजों आलु, ओमफ्राय अमा बेदरजों आलुखौबो रानबाय, नै जानोसै। संखांजोब्बाय ना लोगोफोर, जानो नागिरबाय आरो जोङो ज'नो बयबो।